दिनै जोङो मोनथाम ब्रैसो टपिकनि सायाव सावरायगोन आरो लोगोसे जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंगुर गुन्दा रल लाग्रा थाख्लाय नार्जारी बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय बिनि सायाव सावरायगोन आरो लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे गासै गंब्रैसो गामिफोरा बिटिआरआव हाबबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव हाबबाय बेखौ फोसावदों आरो बिनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन थाख्लाय नार्जारी। थाख्लाय नार्जारीया माखासे दान सिगां जिनाहारि केसनि थाखाय जोबथेसालियाव दोनजादोंमोन बा पुलिसजों हमजानानै दोनजादोंमोन आरो कर्टआव केसा सोलिगासिनो दंमोन। दा बिथाङा दिनैहाय उदां जाबाय। जायफोरा बिथांनि फेन्स बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां, मानोना बिथाङा उदां जाबाय। दा बिथाङा उदां अख्राङाव फैबाय। बिथांखौ जिनाहारिनि केसाव पुलिसा हमनाय जादोंमोन दाननै सिगां। दा नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय आरो बेखौ गोबां फेसबुकनि गेजेराव सावरायगासिनो दङ आरो माखासे निउस मिडियाआवबो बेखौ हगारनाय जादों। दा नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ थाख्लाय नार्जारीया उदां जाबाय। अब्ला दानिया फैदो जोंनि बे बिटिआरआव गासै गंब्रैसे गोदान गामि हाबदों। गामिफोरखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो बुजिगोन। गासै गंब्रैसे गामिखौ सोनाय जादों। गामिफोरानो जाहैबाय गिबियाव दङ आमलाइगुरि गहपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव हाबबाय, बरपुखुरि गहपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव हाबबाय, केर'नि गहपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव हाबबाय, ब्रह्मपुर गहपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय उदालगुरियाव हाबबाय आरो बिदिनो गोबां गामिफोर दङ। माखासे गामिफोरखौ बुंजोबनांगौबा भिडिअ गोबां गोलाव जागोन। दा माखासे गामिफोरखौ नोंथांमोना मिथिनोबाथाय स्क्रिनाव नुनो हागोन आरो जुदि स्क्रिनाव नुवाखैबाथाय फेसबुक पेजफोराव नुलाबायगोन आरो गोबां मानसिफ्रानो फोसावगासिनो दङ। बेखौ निउसाव फोसावदों आरो माखासे मानसिफ्रा फोसावदों। नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय, अब्ला नुगोन। अब्ला दानिया फैदो जोंहा जोंनि बे बिटिआर हालामाव बा बिटिसि हालामाव जाबाय थाग्रा फेस्टिभेल बायदिखौनो होनजायो बेखौ ना हमनाय हाबाफारि। बे ना हमनाय हाबाफारिया दिनै हमखांबाय आरो गोबां मानसिफ्रा जोबोर गेदेर गेदेर ना मोन्दों। माखासे सावगारिखौ नोंथांमोना नुगासिनो जानो हागौ। बे जाबाय रामफल बिल लङा दैमायाव जादोंमोन, दैसायाव, लङा दैमा नङा दैसायाव जादोंमोन। सुइस गेटखौ हगारो बेबायदिनो गुबुन गुबुन बोसोरावबो जाबाय थायो। दा बेखौ लानानै माखासे मानसिफोराबो फेसबुकनि गेजेराव एकदमबारे दान्थे खालामगासिनो दङ। गोदोनि समाव खौसे हमनो मोनामोन, दानिया खौसे हमनो मोनो होननानै मानसिफ्रा एकदमबारे फेसबुकाव गावजों गावनो बुंलायगासिनो दङ। दा बेनि सायाव आं जेबो बुंनो बाथ्रा गैया। जायखिजाया बे मोनसे हाबाफारि, बे गोदोनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ। बे आथिखालनि नङा, बे गोबां बोसोर जाबाय बिदिनो सोलिबोगासिनो दङ। अब्ला दानिया फैदो जोंहा नेक्स्ट आपडेटआव। जोंहा नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय आसाम सोरखारा गासै 12,600 4 ग्रेड आरो 3 ग्रेडनि साख्रि लाबोदों। जायफोर बिथांमोना 3 ग्रेडनि आरो 4 ग्रेडनि साख्रि मावनो थाखाय साखाफारा जानानै दंमोन बा फरायगासिनो दंमोन, बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। बिथांमोना साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। फैगौ 10 नभेम्बरनिफ्राय 29 डिसेम्बरसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनानै साख्रिखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो इन्टारभिउखौ होनो हागोन आरो पास जाबाथाय साख्रिखौ मोनखागोन। गासै 12,600 आरो बे 12,600 गोबां मानसिफ्रा एप्लाइ खालामगोन। मानोना बे 12,600ल'जों जेबो जाया, नाथाय थेवब्लाबो बुरजा एसे। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा बांसिन गोरों बिथांमोना मोननो चान्स थागोन। मोजाङै फरायबानो जाबाय, मोजाङै होबानो जाबाय। दा बेफोरनिमोन लोगोफोर माखासे आपडेट। दा थाख्लाय नार्जारी बिथाङा गावनि न'आव फैबायबो जानो हागौ, दा फैयाखैबो जानो हागौ। जायखिजाया उदां जाबाय बिथाङा। दा बिथांनि माखासे आपडेट मोनबावबाथाय आरोबाव भिडिअ बानायगोन। दा बिथाङा उदां जाबाय होननानै जोंनि बर'नि निउस मिडियानि गेजेराव फोसावनाय जादों। अब्ला लोगोफोर दिनै माखासे आपडेट आरो माखासे खौरांफोरा बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामनो हायो। जुदि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।